बागुरुम्बा दोहौ बोहैथों बयनिबो देहा सोलेराव बागुरुम्बा दोहौ रिंखांथों बयनिबो खोमायाव बागुरुम्बा दोहौ सौहैथों बयनिबो गोरबो इसिङाव खामनि सोदोबजों गोमखांगोन अख्रां सिफुंनि देंखोजों रिंखांगोन मिथिंगा बिखा जथानि देहेकजों ओलोंगिखांगोन बैसोमुथि बिथा बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौहाहोनो मोनसे जारिमिन सोरजिदिनि Hi there, welcome back to the channel. बागुरुम्बा दोहौआ जानानै थांबाय जों बयबो मिथिगौ गोग्गानाय मोनो बर'नि फिसा जानानै गोग्गानाय मोनदों बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे मख'जाथाव गोसोखांथाव जारिमिन जानानै थाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा दिनै आं बे जारिमिननि सोमोन्दै सावरायनो फैयाखै बे जारिमिननि साखाथियाव थानाय BTCनि मानगोनां CEM श्री हाग्रामा महिलारी होनाय स्पीचनि सोमोन्दैसो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आं सानोदि बिथांनि बे स्पीचआ बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो मख'जाथाव मानोना दिनैसिम आं नुफेराखै दिनैसिम आं बेबादि बुंनाय हाग्रामा महिलारी बुंनाय बाथ्राखौ आं दाबो पाब्लिक मिटिंआव नुफेराखै खोनानो मोनाखै जोंनि थांनाय बारग' CMआबो बेबादि बुंफेराखै होननानै आं सानो आं नुवाखै नोंथाङा जुदि बबेयावबा नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो प्लिज बिथाङा बे स्पीचआव बड' एकर्डनि सोमोन्दै बुंदों मोननै बड' एकर्डनि 2003 आरो 2020 नि सोमोन्दै बिथाङा बुंदों नोंथाङा जुदि बिथांनि स्पीचखौ नुवाखैब्ला खोनायाखैब्ला बे भिडिअखौ नायलांनो हागोन Let us get going 2003 आव मोनसे बड' एकर्ड जादोंमोन आरो 2020 आवबो आरो मोनसे बड' एकर्ड जाबावदों एक्चुअली देयर आर 3 बड' एकर्ड्स नाथाय बे स्पीचआव श्री हाग्रामा महिलारीया मोननैखौल' बुंथिदों 2003 आरो 2020 खौल' बिथाङा फलाइटलि भारतनि प्राइम मिनिस्टार श्री नरेन्द्र मोदीजीखौ रिक्वेस्ट खालामदों खावलायदों जे बे मोननै एग्रीमेन्टनि माखासे दफाफोरखौ दासिमबो इमप्लिमेन्टेसन खालामजोबाखै मावफुंनाय जायाखै ओंखायनो मावफुंनो थाखाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों एक्सेलेन्ट I think this is a very good approach बे बाथ्राखौ बुंफोरनाया आं सानो excellent work he has done I salute him so let us listen to him बिथांनि स्पीचखौ खोनासंग्रोनि then we'll analyze again all right 2003 सনত 10 फेब्रुवारीत जितु बर' चुक्ति हेतु আগৰ প্ৰধানমন্ত্ৰী অটল বিহাৰী বাজপেয়ী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত হৈছিল 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত এটো এটা বড় চুক্তি এটো বিজেপি চৰকাৰৰ দিনত আকৌ নতুনকৈ 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত যেটো শান্তি চুক্তি বড়ো পিস এগ্ৰিমেন্ট হেতু বিজেপি চৰকাৰৰ দিনত আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত হৈছে এটো সবে জানে তো আমাৰ প্ৰতি যেটো মৰম বিজেপি চৰকাৰৰ এটো আমি কেতিয়াও পাহৰি যাব নালাগে আমি সদায় সম্মান দিব জানিব লাগিব তো আজি হেখিনি কথা सर मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ
इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है, उसको करना है। तो मैं रिक्वेस्ट करता हूँ সেইখিনি কথা আৰু আমাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া আছে, হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আছে, আপোনালোকে ইহঁতৰ ভাষণটো শুনিব চবেই ইচ্ছা আছে। आमितो हदाय पाइ आसु पाम आंखौ जेब्लाबो लोगो मोनबाय थागोन, सिन्था खालामनांगौ गैया। दिनै जों बयबो जयैनो रंजानि, आं बेखौनो बुंनानै खुलुमनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय गोजोन्थों। थेंक इउ। आं सानो बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों, मानोना गोबां दफाफ्रानो दासिमबो इमप्लिमेन्ट जायाखै। It is more than 6 years. Almost 6 years now. Almost 6 years. 27 January 6 years akan bi. Nei daklise ABSU ni आफादगिरि श्री दिपेन बरोआ गोलाव मोनसे कमेन्ट होदों, मोनसे ब्लग लिरदों, बिथाङा लिरदों फेसबुकआव गोलावथार। 8 आइटेमफोर दङ दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै। There are 8 items, 8 clauses which are not implemented till today. Shri Dipen Boro बेखौनो लिरदों गावनि ब्लगाव। Passing of the bill, number 1 आवनो दङ passing of the bill, the 125th amendment of Article 280 to improve financial resources and administrative powers of PTC in the ongoing winter parliament session. बे नम्बर 1 गोलाव बुरजा दंथारो, आं इम्पर्टेन्ट मोनसे माबाखौ बुंबावनि, नम्बर 7 खौ बुंनि आं। Infrastructure development and establishment of Central University, NIT, Tribal University, campus, NERIMS, Center of Excellence, Railway Coach Factory with 1,500 crores, etc. 1,500 crore को दाबो मोनाखै होननानै बिथाङा बुंदों, मोनजोबाखै होननानै बिथाङा बुंदों, right? And 8 दङ direct recruitment in army, paramilitary and Assam police. बेफोरनो जाहैबाय pending items. 8 items are there. Therefore, Hagrama Mohilary जाय बाथ्राखौ बुंदों, correct. All these are correct. दानिया प्राइम मिनिस्टारनि स्पिचखौबो एसे खोनासंदो। बिथाङाबो गोलाव बुंथारदों, आं इम्पर्टेन्ट पइन्ट्सफोरखौल' लाबोदों बेवहाय, नोंथाङाबो एसे खोनासंदो। Then we'll discuss. खुलुमबाय, मा खबर? माघ बिहु আৰু মাঘ দোমাসীৰ শুভেচ্ছা আৰু মৰম জনাইছো। आपने डबल इंजन सरकार को शांति और विकास की जो जिम्मेदारी दी, आपके आशीर्वाद से हमने उसे पूरा करके दिखाया। 2020 के बोडो शांति समझौते ने वर्षों से चले आ रहे संघर्ष पर विराम लगाया। इस समझौते के बाद भरोसा लौटा और हजारों युवाओं ने हिंसा का रास्ता छोड़कर मुख्य धारा को अपना लिया। आज यहां जिस रफ्तार से विकास हो रहा है वो आपके सामने है। आप देखिए, हमने बोडो कचारी वेलफेयर ऑटोनोमस काउंसिल का गठन किया। बोडोलैंड क्षेत्र में बेहतर विकास के लिए 1500 करोड़ रुपए का विशेष विकास पैकेज दिया गया। दिनै एसेनोसै, जोबथारनायाव आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों। श्री हाग्रामा महिलारी did it. He did it. Thanks for watching. I'll see you again in the next video.
Until then, take care. अन्नानै कमेन्टखौ लिरनो दाबाव दे. Bye.